Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा बिग आपडेट नोंथांमोना जाहाथे मिस्टेक खालामा गोरोन्थि जायोबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन बेखायनो भिडिअखौहाय जोबजासिम नाय। बेनो जाबाय जायफ्रा ग्रुपआव दङ मेम्बार्सफोर नोंथांमोना होगोन बेनो जाबाय SHG मेम्बार्स नोंथांमोना 10,000 मोनगोन ओके बेखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ फर्म साबमिट बोरै खालामनांगौ नोंथांमोना A to Z भिडिअ नाय बर' रावजोंनो नोंथांमोना मोनलांबाय थागोन। स' बे फर्मा नोंथांमोना बयबो मोनखाबाय बेनिफ्राय बोरै खालामनांगौ फिलआप खालामनांगौ जों बेखौ दानिया लाना फैदों भिडिअ जाहाथे नोंथांमोना मोजां खालामो आरो बे स्किमनि नामा जाहैबाय आसाम सरकारनिफ्राय होनाय मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान होनना बुंनाय जादों सुंदयै MMUA होनना बुङो स' नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो आरो 100% नोंथांमोना राङारि अनसुंथाइ सरकारनिफ्राय मोनगोन। स' बेयाव नोंथांमोना गासै फार्स्टआव 10,000 आरो बेजों खामानि मावोबा नेक्स्टआव 25,000। दा एप्लिकेसन फर्मा बेनो नोंथांमोना बेबादि लग' मोनदों सिपनि दङ एन्ड बेनिफ्राय दानिया बेयाव गोबां रोखोमनि माखासे कुइसन दङ नोंथांमोना बेखौहाय मोजाङै फल' खालामनांगोन आरो मोजाङै फिलआप खालामनांगोन जाहाथे मिस्टेक खालामा। जुदि नोंथांमोना बेखौहाय प्रेक्टिस खालामनोबा जेरेक्स खालामबानो जाबाय जेरेक्स खालामनानैहाय नोंथांमोना लिरनाय नाय एन्ड बेनिफ्राय डाइरेक्ट फर्माव लिरनाङा जुदि गोरोन्थि जायोबा जाहाथे रिजेक्ट जायोबादि बेखायनो जाहाथे मोजाङै नायनानै फिलआप खालामो। स' बेखौ आं नोंथांमोननो A to Z होगासिनो दङ भिडिअ नायलांबाय था एन्ड डाइरेक्ट आं बारस'बाय 22 नाम्बाराव नोंथांमोनाहाय आन्दायनो हागौ। स' बेनो जाबाय जे नोंथाङा बे लनखौ लानानै मा मावगोन मा फिसिगोन मा बानायगोन बेखौहाय C नाम्बार माखासे रेफारेन्स दङ रेफार सेक्सन दङ बेयाव नायनो हागोन बा ग नाम्बाराव थांनानै नायनो हागोन बेक साइडआव दङ फर्मावहाय। दा हमनालाय एग्जाम्पल दाउ फिसिनाय बा अमा फिसिनाय बा बोरमा फिसिनाय नोंथांमोना जि गोसो दङ बेखौहाय नोंथांमोना बेयाव लिरनांगोन अके बेनिफ्राय नोंथांखौ सार्भे खालामगोन नेक्स्टआव। देन बेनिफ्राय फैबाय फर्मा बेनो फार्स्टआव फट' नांगोन फट' गांसे होबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि फारि नाम्बार थाखाबाय बेनिफ्राय फार्स्ट नाम्बार 1आवहाय नोंनि नाम अके जाय बे लनखौ लागोन बेनि केन्डिडेटनि नाम अके बेखौ बाव नोंथांमोना जाहाथे मोजाङै फिलआप खालामना होयो। एन्ड सेकेन्ड नाम्बाराव ग्रुपनि नेम नोंथांमोननि SHG ग्रुपनि नेमखौहाय नोंथांमोना बेयाव होनांगोन एन्ड थार्डआव ग्रुपआवहाय मोनसे कड थायो MIS कड होनना बुङो बेखौ नोंथांमोना बेयाव होनांगोन अके एन्ड बेनिफ्राय नाम्बार 4आव नोंनि एक्टिभ थानाय फन नाम्बारखौ होनांगोन बेखौ जाहाथे कल खालामनानै नोंथांखौ मोननो हायो नांगौ जायोबा एन्ड हारि एबा कास्ट नोंथांमोना नाम्बार 5आव फैनाय लोगो लोगो ST आव नोंथांमोना डाइरेक्ट ST आव टिक मार्क होनांगोन अके स' बेखौ होबाय। देन बेनिफ्राय नाम्बार 6आव नोंथांमोनाहाय माने मडार्न एबा मटक होनना बुंदों जे बे हारिनि नामा जुदि जोङो नङा बर'आ जों नंखाया बेखायनो न' जागोन। एन्ड 7 नाम्बाराव जोंहा T ट्राइब्स नङा जों बेखौबो न' होनांगोन जायफ्रानिखि T ट्राइब्सनि येस होनांगोन। एन्ड सेभिंस बेंक एकाउन्ट नाम्बार सेभिंस बेंक एकाउन्ट नाम्बार SBI आनो जा बा सेन्ट्रेल बेंकआनो जा होनांगोन बेंक नेमखौ नोंथांमोना सेन्ट्रेल बेंक एबा SBI नि नोंथांमोना बेखौ जाहाथे 8 9खौ मोजाङै होयो मिस्टेक खालामनाङा। एन्ड फैबाय दानिया ब्रान्च नेम स' नोंथांमोननि ब्रान्च नेमखौबो होनांगोन जेरै उदालगुरि ब्रान्च एग्जाम्पल एन्ड लोगोसे बेंकनि IFSC कड थायो बेखौ जाहाथे मिस्टेक खालामा मिस्टेक बा राङा हाबा। एन्ड गामि स' गामिखौ नोंथांमोना जाहाथे मोजाङै लिरना होयो जेरै आधार कार्डआव भटार कार्डआव एबा एड्रेस प्रुफआव जि दङ बेखौ लिरना होदो। एन्ड 13 नाम्बाराव BCDC नेमखौ नोंथांमोना होनांगोन। दा बाथ्रा जाबाय जोंनि BTC आव BCDC थायो BTC नि अनगायै जायफ्रा भिडिअ नायदों नोंथांमोना पन्सायतनि नेमखौ होनांगोन ग्राम पन्सायत थायो बेखौ होनांगोन। एन्ड ब्लक नेम नोंथांमोननि डेभेलपमेन्ट ब्लकनि जेराव भिडिअ थायो नोंथांमोना बेखौ बेयाव होनांगोन अके नोंथांमोना बेखौ होदो। एन्ड बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआ नोंथांमोना क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि जि दं होबानो जाबाय। एन्ड बेनिफ्राय फैबाय नाम्बार 16आव MLA नि माखासे डिटेल्सखौ नांगोन अके LAC नोंथांमोननि माखासे MLA थायोना सोरनि MLA नि आन्दाराव बबे समस्तिनि आन्दाराव गोग्लैयो बेखौ नोंथांमोना जाहाथे बेयाव लिरना होयो बक्सआव अके। एन्ड बेनिफ्राय B नाम्बाराव इपिक ID नाम्बार माने भटार ID नाम्बारखौ बुंदों स' नोंथांमोना भटार कार्डनि नाम्बारखौ बेयाव फिलआप खालामनांगोन। एन्ड फैबाय दानि C नाम्बाराव नोंथांमोननि भट होग्रा मिरु एबा सेन्टार पलिं स्टेसननि नामा बेयाव होदो। एन्ड पलिं स्टेसन नाम्बार थायो नोंथांमोना भटार कार्डआव नाय बेखौ होदो। एन्ड बेनिफ्राय 17 नाम्बाराव दानिया गथ' गथायफोरनि माखासे डिटेल्स खुदियाफोरनि बिसान जे नोंथाङा साबेसे गथ' दङ दा 3 दङ बा 2 दङ। दा बाथ्रा जाबाय STफ्रा बर'फ्रा 4नि बारा थानो मोना 4नि बाराबा मोननाय नङा नाथाय गुबुन हारिया 2नि बारा बेयाव थानो मोना दा बेखौ बेयाव होदो साबेसे दङ। एन्ड 18 नाम्बाराव फरायसालियाव थांनाय 3 बोसोरनिफ्राय 14 बोसोरनि हिन्जावसा खुदियानि बिसान माने साबेसे दङ जुदि नोंथांमोना दङबा येस होदो गैयाबा नोंथांमोना बेयाव होनांला अके 0 बा 0 होबानो जाबाय 1 बा 2 होदो। एन्ड बेनिफ्राय फरायसालियाव हिन्जावसा खुदियाखौ मुं थिसननाय जादों एबा जायाखै जुदि दङबासो जुदि गैयाबा नोंथांमोना न'। बाथ्रा जाबाय बे नोंथांमोना सिपआ बुंदों सिएमआहाय जे गथ'फोरखौ स्कुलाव जाहाथे थाङो बेखौहाय फोरमायदों अके बारा एसेबां गोरा नङा बियो। 20 नाम्बाराव नोंथांमोना अमृत बृक्षा आन्दलन समावहाय जेब्ला नोंथांमोना ग्रुप वाइसआवहाय नोंथांमोना दंफां गायदोंबा येस गायाखैबा न' एबा नोंथांमोना बे दंफाङा नोंथांमोना जुदि थांनानै दङब्ला अके नोंथांमोनाहाय येस होनांगोन अके जुदि थांना दङबा बाट गैयाबा थैबायबा न' होदो। बेनिफ्राय B नाम्बाराव जुदि थैबायबा नोंथांमोना ओरैबायदि खालामफिननांगोन गायफिननांगोन
दा सेकेन्ड ख'आव ओरैबायदि बुंनाय जादों जुदि बे दंफां थैबायबा एबा थांनानै गैयाबा अके नोंथांमोना नैबे फर्म साबमिट खालामनाय समावहाय गायफिनगोन होननानै बेखौहाय येस होनांगोन माने नोंथांमोना नांगौ बेबायदि होनांगोन अके एन्ड बेनिफ्राय 21 आवहाय नोंथांमोना ओरैबायदि बुंदों जे नोंथाङा ग्रुपनिफ्राय जा एबा बिअनिफ्राय जा एबा सिलेबनिफ्राय जा एबा बेंकनिफ्राय जा लन लादोंमोन नामा लन लानानै सुखुवाखै नामा अके स' जुदि सुखुवाखैबा नोंथांमोना येस होनांगोन जुदि नोंथांमोना जुदि लायाखैबा स' बेखौहाय नोंथांमोना जाहाथे न' होयो दा बेखौ बेयाव बुंदों खायसे ओरैबायदि लन लानानै सुखुयै थायो नालाय स' बिथांमोना बे लनखौ मोननाय नङा मानोना स' गिनांगौ जायो नालाय हमना ला सुखुगोना सुखुवा बेखौ सानदों गभर्नमेन्टआ आरो जुदि लानानै थगायदोंबा नोंथांमोना बेंकआव नोंथांमोननि आधार कार्ड बेंक पासबुक एबा पेन कार्ड नायबानो गासैबो डिटेल्सआ रेकर्डआ मोनखाजोबगोन स' दानो फैबाय 22 नाम्बाराव दहाय खिथानाय बायदि सेक्सन सि आव नायनो होदों जे नोंथांमोना मा फिमारगोन बे लनखौ लानानै बा बे रांजोंहाय मा खामानि मावगोन बेखौहाय बेयाव लिरनो होदों आरो बेखौ खामानि मावनायखौ नायगोन सार्भे जागोन जुदि गासिबो अकेबासो नेक्स्ट किस्तिखौ नोंथांमोना मोनगोन दा बेनिफ्राय डिक्लेरेसनाव नोंनि नाम केन्डिडेट नाम बेयाव एन्ड बेनिफ्राय फिसायनि नामखौ होदो हासबेन्डनिखौ हाबा जादोंबा जुदि हासबेन्ड गैयाबा फिफानि नेमखौहाय नोंथांमोना बेयाव होनांगोन स' इंलिसनिबो दङ बर'जोंबो दङ जेराव नोंथां कम्फर्टेबल बेयाव नायनो हागोन स' नोंथांमोना जाहाथे ABCDखौ जाहाथे मोजां नायो एन्ड बेनिफ्राय गाहायाव कालार दं एबा डेट दङ स' डेटखौ होदो बेनिफ्राय प्लेसखौ होदो अदालगुरि हमना ला क'क्राझार जि नोंथांमोननि जायगा बेखौ होदो एन्ड बेनिफ्राय सिगनेसारखौ होदो केन्डिडेटआ नोंनि साइनखौ होदो स' बेनिफ्राय बेयाव नोंनि नाम फार्स्टआव बेनिफ्राय हासबेन्डनि नाम एबा नोंथांमोननि फादार नेम बैसो बेनिफ्राय एमआइएस कड थाबाय बेनिफ्राय ग्रुपनि नाम बेखौ नोंथांमोना जाहाथे होयो बेयाव एन्ड बेनिफ्राय माखासे डिक्लेरेसन दङ जे नोंथाङा बे माखासे क्राइटेरियाखौ नायबानो जाबाय मा लिरनाय दङ मोजाङै फरायना ला अब्लानो बुजिगोन एन्ड बेनिफ्राय बिनायसानि सागान एबा नोंथांमोननि केन्डिडेट नेम अके बेयाव नोंथांमोना होनांगोन स' बेखौ जाहाथे बेयाव होयो एन्ड बेनिफ्राय थिग बेबादिनो सेम नोंथांमोना बेयाव मोनदों माखासे डिटेल्स दङ जे नोंथांमोननि माखासे बेयाव डिक्लेरेसन दङ बेखौ होदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना माखासे जुदि गोनो गोथो जायो दा नोंथांमोना सोंनानै लिरनो हागोन बेनिफ्राय केन्डिडेट नाम बेयाव नोंथांमोना नोंनि नामखौहाय बेयाव खनसे होबावनांगोन अके एबा साइनखौ नोंथांमोना बेयाव होनांगोन एन्ड बेनिफ्राय बेयाव माखासे विटनेसनि खोथा बुंदों जे विटनेसनि नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ बेयाव होनांगोन दा बेखौ नोंथांमोनाहाय माखासे थारैनो मोनदों एन्ड बेनिफ्राय डेट थागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे बेवहाय माने विटनेस हिसाबै दङ आरो दा नोंथांमोना साखिनि सागान एबा विटनेसनि नांगोन दा बे नाम्बार 2 आवहाय नोंथांमोना जाहाथे मोजां होयो एन्ड बेनिफ्राय साइनखौबो होदो लोगोसे विटनेसनि बाथ्रा दङ जुदि गोनो गोथो जायोबा नोंथांमोना बिअ सोंनो हागोन बिअ थायो ग्रुपआवहाय देन बिअ बा सिलेब थायो बा ब्लक कर्डिनेटर थायो सेरेलेमावहाय स' बिथांमोना सोंबानो जाबाय बे जाबाय विटनेसनि सायाव माखासे डिटेल्सखौ होनांगौ जाहाथे नोंथांमोना बेखौ नायो एन्ड बेयाव माखासे इंलिसनिबो दङ डिक्लेरेसन दङ जे नोंथांमोननि माखासे केन्डिडेट साइन बेनिफ्राय विटनेसनि दङ बेखौ जाहाथे नोंथांमोना नायो दा बेबादि नोंथांमोना प्रसेसआवहाय फर्म फिलआप खालामनांगोन एन्ड गाहायाव नोंथांमोना फट'स अफ सेपलिं माने जेब्लानोखि नोंथांमोना दंफां गायदों फुलि गायदोंमोन बै समावहाय अमृत बृक्षा आन्दलनावहाय गांनै फट' नोंथांमोना बेयाव होनांगौमोन जुदि गैयाबा नोंथांमोना जाहाथे बेखौहाय होनानै लायो अब्लासो नोंथांमोना चान्सखौहाय बांसिन मोननो हागौ बा बिथांमोना बिदों नालाय स' बेखौ जाहाथे नोंथांमोना होयो दा 22 नाम्बार ग'आ बेनो जे नोंथाङा दाउ फिसिगोन बा अमा फिसिगोन जायखिजाया बेयाव दङ स' नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो अके देन बेनिफ्राय फार्स्टआव नोंथांमोना 25,000खौ मोनसे मोननानै ओरैबायदि जागोन 12,000 नोंथांमोना 500खौहाय हरफिननांगोन जेब्ला सेकेन्ड किस्तिखौहाय जेब्ला 25,000 मोनो अब्ला नोंथांमोना 12,500खौहाय नोंथांमोना बेंकनो हरफिननांगोन नाथाय बाखिखौ नोंथांमोना मोनजोबगोन दा गोरलै बाथ्राया फार्स्टआव 10,000 खामानि मावनांगोन आरो जुदि खामानि मावनाया अके जायोबा भेरिफाइड जानानै नोंथांमोना सेकेन्ड किस्ति 25,000 मोनगोन आरो 25,000आव 12,500खौहाय बेंकनो हरफिननांगोन नाथाय माखासेखौ नोंथांमोना मोनजोबगोन दा बेनोमोन नोंथांमोननि फर्म फिलआप खालामनाय प्रसेस नोंथांमोननि ग्रुपनि दा भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो नायनानै सोलोंनानै खालामनो हायो